हेलो गाइस, लाइभआव फैदोंमोन आं दसे, नोंथांमोनाबो फैबानो जाबाय गाइस। हेलो गाइस, नोंथांमोना मोजाङै दङ ना? लाइभआव दसे फै लोगोफोर, लाइभआव पारा रोटी दिबा वैसु रोटी दिबा गेसे सानजौफुनि ओंखाम जाबाय नामा सोरबा सोरबा गाइसफोर खोन्थाहर आंनो। जोंना मोनथ'वाखैनो, मोनसिगोन दसे थाखांबाथाय। हेलो गाइस, लाइभआव फै दसे कमेन्ट हर, आंखौबो नायनो लुगैदोंमोन आं लोगोफोर नोंथांमोनखौ। हेलो गाइस, कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनोबो जादोंना जायाखै आंनि लाइभ भिडिअ फैनाया। गाइस दसे सम खोन्थाहर कमेन्ट बक्सआव, नोंसोरलाय नुहैदोंना नुहैयाखै आंनि लाइभखौ? जादोंना जायाखै हमनो हायाखै आं माने। गोदानसो नालाय आंबो लाइभआव। गणेश दा लाइभआव এটা কমেন্ট দিছো सांगे পয়সা কোনে মই চাং মানে গণেশ দা गाइस हेलो गाइस, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनि लाइभआव फैनाय जादोंना जायाखै। आं जायाखै बायदि मोनदों माने, कमेन्टबो गैया नालाय लाइभबो मोनसेबो नुवाखै आं, ओंखायनो हमनो हायाखै आं माने। नोंथांमोना जुदि खोन्थाहरनो हायो, लाइकबो मोनसेसो कमेन्टबो मोनसेसो जुदि फैयोबा हमनो हागोन आं माने। होमबाना आंना जादों होननानै हमनो हागोन आं। गाइस खोन्थाहर आंनो मोनसेबाबो सासेबाबो। गोसोआ आंनाबो उसुखुथु मोनदों जादोंना जायाखै होननानै आरोना गाइस। हेलो गाइस, आंनिखौ खोन्थाहरथार, आं नायनो लुगैथारदों। कमेन्ट बक्सआव सोरबा सासे खोन्थाहरथार आंनि लाइभ भिडिअ जादोंना जायाखै। बेलेगफोरा नुदोंना नुवाखै, लाइकबो गैया कमेन्टबो गैया नालाय आं हमनो हायाखै गाइस। सर आंनिखौ मानो बिदि जायो लोगोफोर, नोंसोरलाय खोन्थाहर आंनिखौ नायनो लुगैथारदोंमोन आं। जादोंना जायगा हमनो हायाखैलां।
सेब बोरै खालामगोन? सेब बोरै खालामोलै? कमेन्ट लाइकबो सासे होदोलै स' थैंक यू थैंक यू channel unlisted